हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ गुसुं आपडेट लानानै फैलायदों। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नुनानै एसेब्लाबो मिथिखादों जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलां, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन बे भिडिअखौ। आरो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो अन्नानै शेयार खालामनानै होगोन। लोगोफोर, आंनि चेनेला दहाय बावैसो एबा फुङावसो आंनि चेनेला मनिटाइजेशन अफ जाबाय। नोंथांमोना बयबो नुखादों जानो हागौ। आंनि भिडिअ नायोब्ला एड्स नुजानाय नङा लोगोफोर। जाय चेनेलाव 13K साबस्क्राइबार दङमोन, बे चेनेलानो मनिटाइजेशन अफ जाबाय लोगोफोर। बे चेनेलाव जेबो प्रब्लेम गैया। मानि थाखाय मनिटाइजेशन अफ जाखो? जेबो इमेलबो फैयाखै, जेबो नटिफिकेसनबो फैयाखै। दा आं मा खालामगोन मा मागोन जानानै नैबे भिडिअखौ बनायब्रबनाय जादों। अन्नानै सोरबाफोर मिथियोब्ला खोन्थाहरदो लोगोफोर। बे चेनेला मनिटाइजेशनानो दङ लोगोफोर, नाथाय बे डलारनि साइम्बलआल' नुजायाखै। आरो बे चेनेलाव जेबो कपिराइट स्ट्राइक, कपिराइट क्लेम, गाइडलाइन बेफोरबायदि जेबो गैया। जेबो प्रब्लेम गैया लोगोफोर बे चेनेलाव। आरो आं गोबां इउटिउबारफोरजोंनो चाट खालामबाय, बे चेनेलाव जेबो प्रब्लेम गैया। नाथाय आं नायबाय, दासिमबो नैबे चेनेला मनिटाइजेशन अनआनो लोगोफोर, नाथाय बे डलारनि साइम्बलआल' नुजायाखै। अन्नानै सोरबाफोर मिथियोब्ला खोन्थाहरदो आरो नैबे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ जेब्लाबो नेनानै थाबाय थागोन। लोगोफोर, नोंथांमोना स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन। आं स्क्रिनाव नोंथांमोननो खिन्थिनानै होगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आरो नैबे भिडिअखौ अन्नानै गासै लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। जानो हागौ नोंनि चेनेलावबो बेफोरबायदि खनसे नङा खनसे प्रब्लेमा फैनो हागौ। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन।